Organic nilai. Organic. Masih macam. Si macam khabai ya. Portik sampai nama naik lah ya. Wah, pura kaya sih sa. Tasty. Sobai jin daujeng. Jansi jangan sobai. Dah gitu arbibu sapat bagan nausu. Sapat bagan gezer aku benar. Ekdam pura natural environment. Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौ बरनाय बावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङै दं आंबो मोजाङै दङ नै दिनै जोङो नायनो बेरायनो थांदों आरो ओरैजाय दाख्लै थांनाया मामानिखै थांनाया बेखैनो थांनो नागिरदों आरो मा जायगामोनथाय गेलेकियावनो आरो सापात बागानाव ओइ बिनानाव फंबाय इसोरखौ बेरायनो लांनि आरो जि जाब्रा नुथारदों माथो आंखौलाय दा लोगो मोनहैबाय दं दे गाइस माने एसे फिसा पार्टिबो जागोन आरो इयावनो ओंखाम ओंख्रि संना लाजोबखादों होजोंहाय जाहैनो थाखाय मानोना होमबा गोबाव जागोन नालाय बेखायनो लाजोबबाय गासिखौबो हिन्दीसो रायलायलांबाय बावना थांनो ओंखारबाय जोंहा साइज नुदोहाय साइज नुजोबो खोन्थालाय आइनो बिब' बिनानाव आइ आं गाहायसिन नामा आइयो मासे मटर नुदो फै दे देखिखौ फांदोंमोन दासो सहैदो स' गाइस नै दा जों गारियाव बयबो गाखोजोबना लाबाय थांबाय दं दिनै फुरा लामायानो खालि बैसागु नालाय मोसौ थुखैनाय नालाय दिनै खालि बेसे बोरैबा नुदों आंखौ बुरिरि बुग्लेग्लेनो गाइस नैयाव एसे फट' साफायनो नेबाय आरो नै बोराया माखासे ओंखाराखैनो नै बेयावनो एसे फट' मारि लांनोसै ओमफ्राय डाइरेक्ट मामा मोननियाव थांसै आरोना फैलायबाय ना गाइस दसे फट' साफायखांबाय जि बरियानो आंनि फोथाखौनो फोनासै माथो एथ' गिदिर फोथा लानानै दा इयाव साफायनोसै इयाव फोथाखौनो फोननो बावबाय आं गाइस ओइ माबायदि नांखो फोथाया दंमोन नै इयावसो दंबावो आंना फोथाया र' फोथा लाग्राया आंना बरिया नुबाय नै दासो मोजां नुदों ने दहाय अबाव गोमाना दंमोन फोथाखौनो रावबो खोन्थानो रोङा ओमफ्राय दा थांबाय थानोसै आयौ मा जाखो बेखौ नारसरदों बाराद्राय बेखौ आयौ ग्लासखौसो जोंनि बे तलातलनि माबायावनो साफायदों आरोना माइना जि दाय फोथा गावदां फोननानै साफायगोन दे इयाव जी गरम गाइस साई के बागान में जाएगा हम लोग अभी एसी लगाया तो आ रहा है धीरे जोंना आर'नाइ गस्लासो लायासै नि आर'नाइ गस्लासो गैया जोंना बिसोरो मिस्टार आं बायनो होननाया बायनो मोनासै माने बाजेटआ मिलायहैयासै आरो बिराद थिफुला हौवासा हिनजावसा गोजा थिफुला गोजा नै इसोरथ' बोरायसो बिबारखौनो नायना बिफांखौ जा बरिया नुखादों नालाय सोमखोर गैया मा गैया मोजां बरियालै बोथोरा तलाव थांमाला ना बायना मालाबा फैगोन ना गाबोन समफोर फैगोन मोना हाबनो मोनबायना मोनाखैमोन मोना हाबनो मोनबायमोन आं थांसै बेसारा बिहु नाय बिसिना बैसागु गैया नै गाइस नै जोंहा सौफैलायबाय साहा बागानाव पुरा बरियानो डाइरेक्ट फैयै एन्डिं पइन्टआव एन्डिं पइन्ट माइनालि ओइ मिस्टार ली
Mama liin di lagi. Mainali. Dai. Mama li. Munliอะไร Munliอะไรไปये जाहैबाय मुनलि जि बरिया न' बानायना दोनदों सिगांनि भिडिअ खोन्थाखाबाय आं Kalian video banyak. Le? बैयो नागालेण्ड Oh bina kalian. फैना हैनोबा नै इदि आरो आयौ जि मोजां नुखादों नालाय बेखौ Nagaland अ माय गॉड जि मोजांखालै सर नै बेयो नागालेण्डनो ओरैजाय बै हाजोनि हरनाया नै जोंहा न'निफ्राय लाबोनाय ओंखाम ओंख्रि जानोसै बोरो कुकार मोननै लाबोदों सबायजों दाउ ओंखाम आलु भाजि नारें जानोसै दे खुरद' This is like munu. Ma. Ma bostu? Bostu? Ki bostu ha? Khैजिमा बिदैया रागलांबाय बा नोंसोर कुकारजों जानोसै नामा हो आयौ नायलायनो थुला जि मोजांखा सापात बिफांनि फिसासानो मासे टिक्लुक्लु मोजांथार माखौथो डिस्कौ नै ओंखाम जानो खुरबाय जोंहा ओंखाम जानो खुरग्राया ओइ माइना नोंबो खुरफाख' आं खुरफाया ओरैसोलायनो ओंखाम जानोसै गाइस जोंहा ओंखाम खोस्लि लाबाखैनो आं लाबाखै खोस्लि लाबोनो बावबाय जानोथ' फैबाय बरियानो खिन्थु खोस्लि र' इखौ सुस्र'नांगोन खोस्लिखौ इखौ बावाहाय Iya lu nggak tahu apa itu lu nggak nak? Aku lu nggak kira, akai sugrasi. Akai sugrasi ya. Lah. Muzar tuh, bawa akai sugrasi. Alu bhaji, baru sobai jadau. Sobai jadau. Tahu. Kerja, nah, ini soai jeng, deh jeban nonga deh, sudah. Juluki. Ba, mata arrangement namanya tadi. Sul dongखाजोबो नै बागानाव मालाय एकदम बिराद मोजां बानायदों नैलाय टेबल दंजोबो माइनायानो पिकनिक जानो बायो इसिनल' होनसै नामा ओंखामखौ ग्रोब जाबाय नामा ओंखामा आलु सबायजों दाउजों खोस्लिखौ लाबोनो बावबाय नै इजो हाय ना इजो मोजांसिन जागोन जाया नै नागालेण्ड हाजो खाथियाव जानोसै नै जोंहा सबायजों दाउजों परियालफ्रा जादो Oi, sobat sah, koi pala? Oh, mama. Wah, pura kaya sih sah. Tasty, सबायजों दाउजों. जानोसै जोंहा सबायजों दाउ गोथाव आरो बेबो सापात बागानावसो. सापात बागान गेजेराव फैबाय नामा? एकदम पुरा नेचारेल एनवायरनमेन्टआव. पियर अर्गेनिक जायगायाव. जा बिदिब्ला जाग्रोना लानोसै दा लोगो मोनबाय दं थानो हाथारला माने दा 3टा जाबाय जे ओंखायनो बिराद ओंखाम उखैथारबाय आरोना जाग्रोना लानोसै नै साहासो साहा पिठानिसै नाखौ अखमोन आयो बिदिखौ नांगौ मोनदों गाखागोन दोनले लाहां दारे मान गोथाव जादो गोथाव माने सबाय ओंख्रिना दे भात बनाम नि गाखौ बनाय माथो एसेल' लादों नोंलाय फटा भाय साबायाव फटा नांगौ दालि फटा ओंख्रियाव माथो एसे रावबो जायानो बारा ओइनो ओइबो मोजांसोमोन नैयाबो मोननै जानाया जोंना पापरानो थालांबाय खोथालाय मानो होननो बावखै नोंलाय ये ओमफ्राय जाखांनानै सोफिनजोब्बाय दोनथ'दो दा साहाखौ लोंगोन
साजों जानो आरो जोंहा सापात बिलाइ खाहैनो थांसै बोराय बुरि होननाय आयु खोजिमाया बबे लाव थुम दं नै खिथुना नायहरनाय खेमसे जारौ रौनो नै सापात खानोसै आंहा गोरलै गोरलै सापात बिलाइ खानोसै ससमा गानलायना खायो औ मेगना खाना नालाय आंना अर्गेनिक नोलै अर्गेनिक मासे मोजां जि मोजां खाबाय आं भर्टिक जाबाय नामा नायलाय सानसे खानो एसेल' हाजिरा मोननाय नङा माथो नोंलाय सोर लानो नोंखौ हाजिरा बैखै खाहैनोसै बिखिजाय बिलाइआ जोबथ'बाय एबार ओइखै फैरु नै बेयाव माबाबो दङ कमलाबो दंबावो मालाय बागानाव आजा फैदो बहा थांनाय नोंलाय नै खोजिमाबो नागिरनो फैदों नै जा मा मोनखो मुनालाय गय दंफां गायलायदों बेसारा गय दंफां रानजोब्बाय ए गय दंफाङा इयाव माने फिथाइयानो थाया गोरानद्राय हा बिकिले थाइसे गोलैनाय दं खोमाहाय नायलाय ক'ত পাইছে কোনটো मोनाखै नामा दान्दाजोंलाय नै बेलेगखौ बेलेगबो थागोन नै बेयाव ओइটো आम गছতো ভাল হ'ব बेसे हा नতুन নহয় नै खैजिमा नागिरै मोनदियासै बिफाङा गोजौ ओंखायनो नै एन्थाब फिथाजों गाइखेर साहा लोंनोसै बरियानो नै सापात बागान गेजेराव एन्थाब फिथा आरो गाइखेर साहा बायना लाबोनायसो हारसा हिन्जावफोर सावनाय बरियानो जानोसै लोंनोसै